हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नै लोगोफोर आङो मैथाजों ना गोरान बाथोन एवनो नागिरदों। नै ना गोराना जा साफा साफाखा, नै लकेल ना गोरान फोराननाय न'नि बिदि मोजां नै आरामनो रानखाथारनाय स्रेम स्रेमनो। इनिफ्राय नै दिंखिया भाजा एवगोन। इनिफ्राय नैबेयावहाय माने लगाय मेन्देर ओंख्रि आरोना इयो। खांख्रिंखला, मुदुफुल, भिन्दि, इदिनो सबाय बिमा बायदिसिना लगायजोबनाय। बेखौहाय आङो एसे ओंख्रि थेब थेब संहरनोसै आरो। दाना नै सारायफोरखौथ' आङो जानखाजोब्बाय नालाय संनांसिगौल' रेडि। मैगंफ्रा सुखाजोबनाय गासिबो। संहरनोसै दाना। दाना नाखौ होना होनोसै आङो नै मैथायाव। ना गोरि गोरिबो दंसोगारो नै। गोरि गोरिखौबो होनि, फिथिख्रिबो होना होनि। बारा बुरजा होजोबा बेखौहाय। नै माखासेल' होगोन, बांद्राय होबाबो बांद्राय बुरजाथार जागोन ना, बुरजाथार नाया नै। बरिया मोजां जाखासिगोनहाय, लाथाबनो। मोनबाय नै लोगोफोर दानिया मैथाजों ना गोरान एवनाया नै। मैथाजों ना गोरान बाथोन एवनाया जा मोजां जाखाबाय नै। एकदम नाया रद' होखादोंहाय आं नाखौ ख्रि ख्रिनो नै। ना गोरिनो ना फिथिख्रिबो दङ। जा गोथाव जाखाबाय। बेनिफ्राय ओंख्रिया नैबेयो मोनथ'वाखै, एसे नांबावगौ इयाव ओंख्रि संनाया। ओमफ्राय दाना आङो दिंखिया मैगंखौ एवहरनोसै। बेखौ खांग्रोना लानानै दिंखियाफोरखौ एवहरनोसै आं। मोनजोब्बाय नै दानिया लोगोफोर आंना ओंख्रि संनाया। मुदुफुल बायदिसिना लगायनाय ओंख्रियाबो मोनबाय नै। मुदुफुल, आलु, भिन्दि, सबाय बिमा बे लगायनाय ओंख्रियाबो मोनबाय। ओमफ्राय नै दिंखियायाबो जाबाय। ओमफ्राय मैथायाथ' जाखानाय। जाजोब्बाय दाना रेडि गासिबो, जानांसिगौल'। बेनिफ्राय जोंहा मामिया नै आंजों ओंखाम संनायाथ' थाफाखाथारो नालाय। नै मा खालामदो नोङो? मा? पियाव? थै नोंना पियाव लेमनायल'। सेस खालामजोबखायो नै पियासखौ। मानो मोननै लेमखो नोङो? दोन। हा? दुगिमारि आंना फिसाजोआ। हा? खावलायाव दांना सना। जानोसै दाना लोगोफोर जोङो बिमा फिसाजो सानैजों। नै रानियाबो दख'ना गानफालायनानै आंजों भिडिअ बानायनायाव दख'ना गानहोनानै गानफालायनानै जाबाय। बेनिफ्राय दाना जानोसै ना मामि? गोथाव बरिया जानोसै पियासजों। पियासखौसो ख्राव अरग्रोखादों मामिया। दे जादो दे। ना गोरान ओंख्रिजों जानोसै जोङो गोथाव। ना मामि? ना सना? आंसो। गोथाव बरिया गोथाव ना मामि? बरिया टेस्टि। दिंखिया एवनाय। नांखायाखै मा? जाबाय नांथा जानो गिलायदों आंखौ मामिया।
बिराद गोथाव जादों ना गोरान मैथाजों होनाय बरिया बानलु ha? 당근 돼. 남초가신다 남초 가긴 시카든. 우리 먹으러 가는 거예요? 나는 가질 거 봐리. 고타워. 나마미야? 응. 내사 मैथाजों जा. मैथा ओंख्रि नोंनि फेभराइट. न'निबो. दिंखिया नांबावगौ नोंनो मामि? मामिनो दिंखिया होफैबावलायसो. जादों गथ'आ बेसेरा. दख'नायाव खोलैनाङा. दख'नायाव माबानांगोन. दे? नोंनावबो खोलैदो. खोलैजोब्बाय गाहा. इयाव बेलेग जिसो होनांमारगौमोन नैयाव. नोंनावबो खोलैदो. जादो. नोंनावबो खोलैदो. दे. आंनाव गोलैयाखैना. 아버가 나 그럴래 봐. 응. 난고 발랑 펄. 나 그리야서 모장서. 에이, 안 그러는 봐. 야. 자야 니 맘이야. 이거 냥. सोलायफिनबाय आरो बिफानो अनना हरनानै ओमफ्राय आंनिखौ लाबाय आरो इयो जि गोथाव लालालालाला 소금만 시키면 다. 응? 많이 빼줘. Mati ang dada mati. 많이 빼랑 감자들 Mati pun ang dada. 됐어. Nah, aduh. मैथाजों ना गोरान लाथाब एवनाय जा बरिया गोथाव जाखादों. जागोन दे र'. नै खावलायाव नांलायलायबाय. बरिया गोथाव मैथाया. नाजों बिराद गोथाव जाथारदों. लकेल ना गोरान फोराननाय. ओरैबायदि गोथाव मोदोमखादों. बिराद गोथाव. गोथावथार. मामियाबो जाबाय. Này, kado gengki. Này, na goran. Này, na gelang. Apa tadi nak? Này, chính là chính là. Này, na goran nan sebelah. Này chính sebelah. Icing homer. Dia sadar deh. Anda berapa? Này, na goran logophone. Này, na gelang. Này, na gelang. Lollipop. Lollipop. Borian. Beriak. Nana kolak. Nana kolak. Nana kolak. Nana kolak. Nah. Enggak. Ang suku bas nani. Ở đây đó. Trời à? Anh đàn là bà bảy. Đàn bà.
Baru berapa? Ay, tidak. 비마 피자 다니지 이거 더 작아봐 있나? 하나? Ang baru berapa? 자대. Ang baru berapa na? Jangan berapa? Baru kau dah lấy. Kau dah lấy. Kau dapat. Kau. Dia tunggu lu genda. Dah. Bertunggu lah, tunggu lu genda. Kau tahu? Baru tunggu lah lu genda. 그렇다 가. 머리야 그렇다 가. Buya. 테스트. 머리야. Im là này ạ. Bà bị thương đông trong kìa. In papa ya, ini papa ya. 오버 동이래. Ini. 아, 누구 듣는 거? Ya, papa ya tambah. Papa. Papa. Papa thằng lấy lại. Papa thằng mới lại. Papa. Papa không ra vậy. Làm nào. Nó có lọ. Nó có lọ. Papa 중국은 하긴 당근 그만. 에, 감자 좀 하자. Papa. Bo ma bo sun? Ai ma bo? Ami pat kaya se? Mami, đã lại được cậu. Mày đóng magi graphi đừng. Ai không ạ? Mày đóng magi mày đóng lang gra. Mày đóng lang cái nữa. Ai không ạ? À vậy nữa, tao mày đóng thật nữa. Không có cậu cái nào. Chừng không ra hàng nào cái nữa. Mami. Bây giờ có thao ra được. 오늘바이디 고합 가발 मैथाजों ना गोरान ओरैबायदि गोथाव जादों बायनायखौ खिन्थु आं बारा गोथाव मोनादै ना गोरानखौ न'नि लकेला मैथा ओरैबायदि मोदोमो हाथायनि बायनाया आरो माबायो नालाय खोलाबो ओंखायनो जानो बारा मोजां जाया आंनि जिउ जादे मा मैथाजों जादे सोना मैथा ओंख्रिजों ओंख्रि जायासै माथो Dạ. जाबाय दे आखाइजों हानना लानांगौ हा नै बानलु होननानै बुंदोलाय ओमफ्राय Này बानलु जादो ओमफ्राय बानलु आयौ इदिसो सर्ट भिडिअआ नोंना गोथाव गोथाव होनांगौ Boleh kau baru ah. Mami ơi 마 자크 참 감자는 goथाव सोना बुरजा बुरजा जानांगौ सिख्ला देरनांगौ दे मा Papa जोंहा मामिया इउटुब बानायनांगौ ना मामि जोंहा मामिनाबो इउटुब चेनेल दङ ना मामि दा मानि होथ'वाखै आरो ना बेनिफ्राय मामिया हारसिं बानायबाय थासिगोन एबार इउटुबखौ ना Ang day banig kita YouTube pak. जा Yang banyak kita day. जोंहा मामिनिबो चेनेल दङ बिनिता बसुमतारी मामिनि चेनेलनि नामा Papa दा साबस्क्राइब खालामना हो आंनिखौ लाइक खालामनानै हो होनना बुंलाय मामि ओइ सि जाबायदि दावरावखा Yang tak kembali. ओरैनोलाय Papa आंनि चेनेलखौ होनो देलाय आं होनाय नायलाय आंनि Angnya चेनेलखौ kau साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर बिनिता बसुमतारियाव जा मामिनि चेनेलनि नामा बिनिता बसुमतारी नोंथांमोनहा लोगोफोर थांनानै जोंहा मामि बिनिता बसुमतारिनि चेनेलाव अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो ना मामि बरिया मामिनाबो चेनेल दं ना मामि
Mami lang kata. Mama kata. Hilang kata buat mami. Anda lah. Enggak lah. Ngomong lah. Sampai dan apa bilang sana? Bye bye. Papi không dadah. Ăn bye bye. Ăn không dadah sini. हारसिंनो ओंखाम जादोंनो जोंहा मामिया मिथिगौ लोगोफोर जोंहा मामिया हारसिंनो ओंखाम दौलायनाङा ना मामि नोंनो नों मोजां Dadah dadah. दादायाबो मोजांथ' आरो जाखांबाय लोगोफोर दानिया नै बरिया ना गोरानजों मैथाजों जा गोथाव जाखाबाय इन्टारेस्टनो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैया आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाबालासिनो आंनि भिडिअखौ नायदों सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो ना बेनिफ्राय बाय बाय बिदिब्ला